बे समाव मोनसे रादाब फोसावनो सिगांदों बलिउडनि मुंदांखा फावगिरिफोरनि जिउआ खैफोदाव सैफ आली खानखौ गिख्रंथावै गाग्लोबनायनि उनाव दायो गोबां मुंदांखा फावगिरिफोरा हुमखि होनायनि मेसेज मोनगासिनो दङ नंगौ थांनाय माखासे सान सिगां सैफ आली खाननि न'आव हाबनानै गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै गोब्राब जखम खालामदोंमोन बेबायदि समनि गेजेरावनो दायो बलिउडनि माखासे मुंदांखा फावगिरिफोरनो सोरबा सिनाय मोनै दुथाङा हुमखि होनाय इमेल दैथायहरदों बेखौ लानानै दायो गासै भारतारिफोरनि गोसोआव मोनसे गिदिर सोंलु सिखांदों सोर दुथांनि नोजोराव गोग्लैदों बलिउडनि मुंदांखा फावगिरिफोरा मा जाहोननि थाखाय बेबायदि गिख्रंथाव हुमखि मोनगासिनो दङ फावगिरिफोरा गमामायैनो बलिउडनि फावगिरिफोरा गेदेर खैफोदजों मोगा-मोगि जानो थांगासिनो दं नामा बेखौ लानानै दायो साफ्रोमबोनि गोसोआव सोंलु सिखांदों बावैसो सान सिगां मुंदांखा फावखुंगुर सैफ आली खानखौ गिख्रंथावै गाग्लोबनाय जाथाय जादोंमोन बेनि उनाव दायो गोबां मुंदांखा टिभि आरो सावथुन मुलुगनि सुबुंफोरखौ बुथारनायनि हुमखि होदों सुलुङा फोरमायनाय बायदिब्ला फेस्ला फावखुंगुर कपिल शर्मा आरो सुगन्धा मिश्राजों लोगोसे राजपाल यादव आरो करियोग्राफार रिमो डिसूजानो सोरबा सिनाय मोनै दुथाङा हुमखि होनाय इमेल दैथायहरदों बे जाथायनि सायाव दायो पुलिस बिफाना नायबिजिरनायनि उनाव मिथिनो मोनोदि बे हुमखि होनाय इमेलखौ पाकिस्ताननिफ्राय दैथायहरदों मख'नो गोनांदि 8 घन्टानि गेजेराव मेसेजनि फिननायखौ हरफिनाब्ला मुंदांखा फेस्ला फावखुंगुर कपिल शर्मानि नखरनि सुबुंफोरनि जिउखौ फोजोबनो थाखाय इमेलनि गेजेरजों हुमखि हरदों होननानै मिथिनो मोननाय जादों बे जाथायनि सायाव दायो मुम्बाइ पुलिसआ गोख्रों नायबिजिरनायखौ जागायदों दायनिगिरिनि सोमोन्दै दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै आरो मानि जाहोनाव बेबायदि हुमखि हरदों बेखौबो दाबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै Welcome to IBT Coaching Institute, Kokrajhar, where your success story begins. Experience top-notch education with affordable course fees, making your dreams achievable. Learn from experienced faculty members dedicated to your academic growth. Our specialized teachers offer in-depth explanations and regular doubt-clearing sessions. लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्ज़ाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्ज़ाम का प्री क्लियर हुआ CHSL का प्री क्लियर हुआ फिर IBPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ Stay updated with current affairs classes tailored for competitive exams. Boost your exam readiness with daily CBT and offline mock tests, ensuring you are always prepared. Strengthen your knowledge with extensive revision classes. Experience our teaching quality firsthand with a free demo class. आं नाजाथाय मेथ्सफोराव विकफोरमोन ओमफ्राय दा बाहाय आं एसे थाबसिन जाबाय आरो ओमफ्राय बाहाय CA क्लासबो जायोमोन माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वार्डआव मा जानाय इजियाव मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो मेरा क्वांट में एक्चुअली ख़राब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत Access all resources and updates through our official app, Make My Exam. Receive comprehensive course materials and monthly magazines at no extra cost. Join India's #1 coaching institute with proven success in SSC. Our achievement. IBT Institute Private Limited, the largest coaching network across India. Your success, our commitment. Enroll now and start your journey to success. Visit or call us today.